Logofer, good morning to you all logofer. Nonton थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ ओरैबायदि रागा जोंथाव दुखुनांथाव लोगोफोर लाजिनांथाव आरोना। ओरैबायदि लोगोफोर दिनैनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोना बयबो थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर। आं मानि बागै भिडिअखौ बानायदों ना लोगोफोर। थ' आजिखालिनि हिनजावफोरखौ मा होनबावनो ना नोंथांमोना बयबो नुखाबाय नैबे थांनायल' जानाय घटनाखौ जे एसेबाबो बुजिखाबाय नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो साननो हाखाबाय जानो हागौ आं मानि बागै आरो माबायदि भिडिअ बानायनो नागिरदों ना लोगोफोर। थ' नैबे थांनायल नुनाय हिनजावा माने गावनि फिसाय बिहाव बिखुनजोखौ गारनानै खारबाय आरोना। दायो बबाव खारखो माने जेबो फाथा गैया आरोना। बे हिनजावा अबेयाव खारखो हाबा जानाय आरोना। हाबा जानानै बिदिनो 4 बोसोर 5 बोसोर जाबाय होननानै बुंदो। ओमफ्राय दायो अबाव खारनानै दङ बेखौ मिन्थिया आरोना लोगोफोर। ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर दायो फिसायाबो ओरैबायदि दुखु आरो बिहावाथ' मोदै रुहु गगासिनो आरोना। एफा अनो बिहावा गावनि फिसा असे बायदि गावनि फिसा असेखौनो बिदि अना होननानै बुंदों भिडिअ'आव। थ' होमबा नायदो बेसेबां अनथावथाव बेसेबां लाक्कि बिहाव मोनदों बियो ना। बेसेबां लाक्किलि मोनदों बियो बेबायदि बिहाव। होमबा साननो गोनां बाथ्रा आरोना नैबे हिनजावा ओरैबायदि फस्थायगोन आरोना बियो सानसे समाव बेबायदि बिहावखौ गारनानै थाङोबा आरोना। थ' लोगोफोर आंनि बुंनाया नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर। जे बे हिनजावा सासे फस्थायगोन ना फस्थाया बेबायदि अनथाव बाथाव बिहाव ना। बिराद अनो आरोना गावनि बिहामजोखौ माने फिसा बायदि फिसानिफ्राय बांसिन अनो होननानै बुंदों आरोना। थ' जोङो नायनानै नुयो जे बिहामजोनि थाखाय बेसेबां मोदै रुहु गदों ना। थ' दुखु नाङो आरोना जोंबो बेफोरबायदि नुयोबा एफा अनसेयावबो बेफोरबायदि बिखा गावहोलांनाय बेफोरबायदि थेर बेथेर खालामना गालांनाय माबायदि हिनजाव होनबावनो बेखौ माने बे मा थैब्लाबो माने संसार मोजां मोनजाया आरोना बे हिनजावा रावजोंबो संसार मोजां मोनजानाय नङा आरोना बियो। बेसेबां अनो नैबे फिसाय बिहाव ना। बेबायदि मोननानै मा नांबावगौ एफा अनसुला बासुला बेफोरबायदि जानायनि लोंनाय टेनसन गैया। नाथाय मानि थाखाय बेफोरबायदि खारलायनांगौ जाखो ना लोगोफोर जोबोद दुखु नांथाव आरोना लोगोफोर। जोंबो दुखु मोनो जोंबो माने एसे बोरैबा मोनो आरोना बिखा गावो जोंबो माने बेफोरबायदि नुयोबा आरोना। एसेबां अनसेयावबो बेफोरबायदि खालामजायोबा सोर दुखु मोना जानो ना। आरो जोंबो नुनानै दुखु मोनो आरोना। जोंबो खोनानानै दुखु मोनो बेफोरबायदिखौ माने बेफोरबायदिया माने गोबां जायो जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि हिनजावफोरा मानो बुजि रोंथारला एसेबो। बेलेग हारिनि हिनजावफोरा इसेबां बुजिनो गोरों। थ' जोंनि बर' हिनजावफ्रा मानो एसेबो बुजिनो रोङा। साननो गोनां दुखुनांथाव आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर माबायदि भिडिअ बानायनांगौ लोगोफोर। नोंथांमोना दुखु जादोंना जायाखै बे भिडिअखौ नायनानै एसेबाबोथ' दुखु जादों नोंथांमोना लोगोफोर। आं जोबोद दुखु जानानै दिनै भिडिअखौ बानायदों आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय। जे नोंथांमोना नायनानै बुंहरदो जे नोंथांमोना माबायदि मोन्दों दुखु मोनदों ना मोनाखै लोगोफोर। बेबायदि खालामजानायखौ जोंबो दुखु मोनो आरोना लोगोफोर नुनानै खोनानानै ना लोगोफोर। थ' आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि बेसे जाबाय थाबावनो ना। मानो बेफोरबायदि घटनाया बार जाबाय थायो जोंनि बर' हारियाव लासिं सिंनो। जोंनि बर' हारिखौ मानो बेफोरबायदि लासिं सिं खालामगासिनो जोंनि बर' हिनजावफोरा मानो बेफोरबायदि खालामगासिनो ना साननो गोनां बाथ्रा आरोना लोगोफोर। मानि थाखाय जोंनि बर' हारिखौ एफा डाउनाव गालांखो जोंनि बे बर' हारिनि हिनजावफोरा जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि डाउनाव दोनबाय आरोना लोगोफोर साननानै नायोबा दुखुनांथाव बाथ्रा आरोना। बे घटनाया जादों जाहैबाय चिराङाव लोगोफोर। चिरांनि मोनसे गामियाव होनदोंमोन जायखिजाया आं गामिखौथ' बारा गोसोआव गैला। जायखिजाया नोंथांमोना एसेबाबोथ' बुजिबाय माबायदि घटनाफ्रा। थ' बेबायदि आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर मोनसे न'खराव जादों बेयो। माने दायो हिनजावा अबाव खारनानै दङ मिथिया आरोना माने फिसाइजों एसे दावराव जासि माने नांलायनाय एसे जादोंमोन होनना बुंदों। नाथाय मानो एफा बिदि जाखो खारलायलायनांगौ जाखो नैबे एसे साननो गोनां बाथ्रा जादों आरो माने बियो माने बिजि मोनबाय थानायखाय फिसाया बिदिनो सोंनाय जादोंमोन आरोना। नाथाय बे सोंनायखौ माने गिनानै ना मानानै मा लाजिनानै बियो खारबायबो जानो हागौ आरोना नैबेफोरबायदि सानदों आरोना फिसाया। नाथाय बेखौथ' गाज्रि सन्देह गैया गैनाया सोरजोंबा खारनाय मानाय बिदिथ' सन्देह खालामनो हाया होनदों। नाथाय आंनि फारसेबा बे सन्देह खालामनाया मोजां जायाखै माने बियो नंखागौ सोरबा हौवाजों थांथारदों बे आरो सैमा सोंलायदों होननानै बुंदों। बेयो माने थारैनो 100% बे खारथारदों आरोना सोरजोंबा थांथारदों बियो। आं बिदि सानदों आरोना हिनजाव मानसिया सोरबा सासे मानसिया लाङाबा मालाबाबो थांनो हाया बेयो गोदाव सोराव हारसिङै। दा आं नैबेखौ सानो आरोना बेयो 100% नोंथांमोननि न'खरनिफ्राय जायफ्रानाखि भिडिअखौ नायदों
नोंथांमोना एसे बुजिदो आरो जायफ्रानाखि न' खाथिनि नोंथांमोना खोन्थाहैबानो जाबाय भिडिअखौ नायदोंबा लोगोफोर। थ' बेनो आरोना नोंसिनिफ्राय खावलायनाया जे नोंथांमोना मोजाङै मोजां मोनफिननाय बायदि आरोना। थ' नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर माने नैबे हिन्जावा बेफोरबायदिनो माने 100% बियो जाथारदों आरोखि ना। सोरबा हौवाजों खारथारदों बियो, नङाबा हिन्जाव मानसिया बिदि थांनो हाया। थ' आं डाइरेक्ट फिक्स खालामदों आरोना। थ' नोंथांमोना मा सानो आं बुंनो हाया लोगोफोर, नाथाय आं दिनै आंनि साननायखौ बुंबाय आं। नोंथांमोना कमेन्ट खालामहर लोगोफोर, आंनि भिडिअ बानायनाया मोजां जादोंना जायाखै, आं राइट ना रं नोंथांमोना खोन्थाहरसो आंबो बुजिगोन ना। नोंथांमोना बेखायनो माने कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना, अब्लासो आंबो बुजिगोन नोंथांमोना बुजिगोन। नैबे बेबायदि आरोना सल्भ खालामलायगोन आरोना मिस्टेक प्रब्लेम्सफोरखौ। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोननि थाखायनो भिडिअखौ बानायनांगौ जाबाय लोगोफोर। आरो नैबे हौवा आरो हिन्जावखौ मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। आरो जायजों थांफादों नोंथांमोना नुयोबा होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बारखौबो होखादों। थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे कन्टेक्टआव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर आं एसेनोसै, थेंक इउ स' माच, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय।